लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गामियारि सिख्ला चेनेलाव बरायनो बावहरनाय थाबाय नोंथांमोना इन्टारेस्टेडब्ला आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो जालायनोसै सिरा एवनाय ओमफ्राय सा गरम इमान ओंखाम उखैदो मैया हरावबो जायाखै नालाय ओमफ्राय आं दा सादो आरो सिरा जानोसै आरो नै जोंहा आनारस मेंग' जानि हाजिराफोरा जानो लुगैदोंनो हाजिराफोरनो ये देखो रानगासिनो हाजिराफोरा खाबा न'निफोरा 6 जन 11 जन मा साफा नुवाखैब्ला गोदोर जाखाबाय दायो ये देखो बिमा गैयियावनो मोजांखौ बासिनानै गप सोना लानिहाय आं नै गोदै जानो थाइजौआ गोदैखा दा आनारस थाइसे दंमोन आरोना आनारस थाइसेखौ जोंनि बारा भागा थोआसै ओमफ्राय आसोनो होबाय जाया हा पार्सेल मोनफैलायबाय आंना मिश'निफ्राय आनबक्सिं खालामनो र' जि खाटारनाक होखादोंनायसो पेकिं खालामनो रुक' जोंना आइनो मा ओंखारसोखो भिभ' माबा माबिसो ओंखारजोब्बाय ओइ आइसक्रिमसो हेलौ मायाव दोङो नङालै हा आंनि आइसक्रिमा थावसो नों खाम जाया दे नों रोङा नोंखौ सोर खालामनो मोजां मोनो आं गथायखौ जिखिनि मोनदों बेखिनि गथा खालामजोबोबा ट्रेट रायलायनाय खालामनो रोंसै आङो ओइ ओइ मोखानो मा बुं देखो आइसक्रिम वाव ओइ खुपायानो गबाय माइ थाव फाउन्डेसन नैया लिक्विड फाउन्डेसन नायनो र' माबायदि जायो इखो मेस्थादो दालि जालायनोसै नै दिनैबो बेयाव भिन्दि एवगासिनो भिन्दि सोरनि फेभरेट भिन्दिया आंनिथ' फेभरेट एकदमबारे बिदै बिराद मोजां मोनखायो आं भिन्दि फ्राय अर गोसायावबो एवनो हाया अर फिसादोबो थाब जाया कि जायावबो नै जोंहा हायलुलानियाव मिथाइ साहा मोनजादोलै नै मालपवाखौ लाबोदो इनि साख्रिनि फैसानो 10 थाखा आंखौ 10 थाखायानो थगायदोंमोन नामायो इनिया नै मालाय स्पेसियेल गाइखेर बावसो ओमफ्राय नैथिं लिसु दोङो नैयाव मालपवा दोङो ओमफ्राय इयाव मेरिगल्ड दोङो लारुबाव दोङो बे मा बुस्थु आरो गावसनिया मालपवाना लावपुवानिया लावपवा जानोसै जोङो लुगै नायलायसा मालाय सादो उदो दिनै जोंनो हाबा जासिगोन नैयो बेखायनो मोनलोंनाय नंला नायनि आखाइनिफ्राय बाय बाय लोगोफोर दिनैनि भिडिअ बिसिमानोसै माबायदि मोनखो होननानै कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो आरो लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो गरमदोनो एकदमबारे ब्लग बानायनो गोसो गैया जालांबाय आरोना एकदमबारे गरमदोनो जेबो ब्लगखौनो कन्टेन्टखौनो नागिरना मोनला आङो